हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं स' लोगोफोर दिनै आङो थांगासिनो गौरां पार्क खाथियाव थानाय कालचारेल कमप्लेक्सआवहाय स' बेवहाय जोंहा बर'नि नैथि थुनलाइ फोरबो जादों बेवहायनो आङो थांगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिनोसै बेवहाय मा जादों आरो मा जायाखै माने मैयाहायनिफ्रायनो जादोंमोन आरोना माने आङो मैयाहाय थांनो मोनाखिसै दिनैहाय 7 जानुवारि 2023 नोंथांमोनाबो ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं दा सफैबाय नै एन्टार खालामबाय बेवहाय दङ जोंहा नैथि क'क्राझार लिटफेस्ट माने लिटारेचार फेस्टिभेल स' नाय लोगोफोर नायदो गेटआवहाय बेबायदि साजायदों समायना रमायनानो आरो नै सिङाव हाबबोनाय लोगो लोगो नैबेबायदि डिसप्ले खालामनानै दोनदों आरोना जोंनि BTCनि माखासे नुथायफोर नुनो मोनगोन बेयाव नायदो नोंथांमोना नै मा बुस्थु बेलाय नै मैखुन बायदि दङ नै नोंथांमोना फैयोबा बेयाव जिरायनो हागोन नायफैनो हागोन बेखौबो नै बेवहाय नोंथांमोना नायदो नै सोर फैगोन इनभाइट रिडार्स एन्ड पार्टिसिपेन्टस अफ सेकेन्ड क'क्राझार लिटारेचार फेस्टिभेल लोगोफोर नोंथांमोना नायदो नै आङो नै बुक फेयारावहाय हाबनो नागिरबाय गेटआवहाय बेबायदि साजायनानै दोनदों माने अर्गेनिक मैगंफोर आरोना दायो आं नै बुक श'फ्राव हाबनो नागिरबाय माबाफोर लेखाफोर नांगौबा नोंथांमोना बेयाव फैनानै बायफैनो हागोन गाबोननि गेजेरावहाय दा खेबजागोनलै दा खेबजागोन गोबां दं नै आफ्टार बुक्स स' लोगोफोर नोंथांमोना नुनो हाबाय जे बेयावहाय बुक फेयार जादों बे बुक फेयारावहाय नोंथांमोना फैनानै गोबां रोखोमनि बिजाबफोर बायफैनो हागोन गाबोननि गेजेरावहाय दिनैहाय सेकेन्ड डे 7 जानुवारि गाबोनहाय 8 जानुवारि गाबोनसिम थागोन नायदो नै बेबायदि साजायनानै दोनदों नै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय दख'नाबो मोननो हागोन दख'ना गस्ला जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आरोना